가정자 국성 나이자바디 이거 어멍카 베라이티 하미야 가이장머니 안 저번에 시들링 해노 그럼니 너 어번에 베라이티 하미야 너가 베라이티 원하는 까 함히는 팔까 시야바 너는 나이디 어버 오 베라이티 바 오부 라버 부팡 비시부석 라자카 앙농만이 못해도 어버 2003-4 바바이 가이장머니 오부팡 오 얼렁 इनके ना जो नंग और बस बेसी सब वाइफ से भाई के रखा ना कहाँ का नहीं दे कहाँ हम क्या नहीं दे ओ बनो नहीं चाहिए फंक्शन कहाँ हम क्या नहीं दे वैरायटी हम या कहीं जमा बगे नहीं नो कुंग बरांग तो बुनाई बतु भी मान नहीं नंग नहीं करे कैसा नहीं करे बेपार का नहीं करे दरा ओ बालंगा नहीं करे ओ बागरा तंग भाई के राबर निरांग आज नहीं बनी नो कुंग भाई के रांखौ पैसा माननाय नायग्रा देखा जों दाखौ नाय बेपाक बुफांनाय दि बेपाक बुफांनाय दि काय बिसोरखौ बनि माला खाथि जागोन नाय दि भेराइटि हामिया बागै खाजों साबो रानायाबो ब बागा रानाय बा कामलाबाय रारिखा त नङाबो तै रांखौ पैसा किफिलिया नायग्रा देखा जों दाखौ बनि बागै आं खाजों दाखौ साइ दङ जे भेराइटि काहाम गायनो नांनाय गोबां बर' आंनि भिडिअ स्क्रिप्ट खानाय खाजों दाखौ जों भिडिअ स्क्रिप्ट खा नाय जाबाय कायसे कुइसे कल नांमोन तङै मानो हाँ नों सिमानि तङै मानो नों सिमानि कमेन्टआ आनो सुइदि बै कमेन्ट नायनाय आंबो कमेन्ट नायनाय काहामा कक जों सोलोंलायनाय काहामा कक फोरोंलायनाय काहामा निनि कक बानि कक गोदालायनाय नायदर फांबुसुक काहामबो साथं नायदो फांबुसुक काहामबो साथं हाँ बफ्रु बाहायका राजा खानायदो बफ्रु बाहायका राजा खानायदो हाँ नों किसा काहाम का नायग्रा काहाम बुफां हायदो आं नायदो नायदो काहाम बुफां हायदो आं नायदो बबनो नायनो ना बबनो नायना मोसौ खाजों ताखौ जुस बुखौ ओ बुफाङा ओ बागाना बुफां त काहामा केसायना काहामा बुफां अब त माला थाइका थाइनै फाइनानै कक्तमोन सिया बानायदो बमति यंथा बना रानाय सिकरै काहामलाय बने बागै खाजों ताखौ सं भेराइटि काहामना कायलायना नांनाय